हेलो फ्रेंड्स केएम आर'नाइ इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दा आं सासे लोगोनाव फैदों आरो बिथाङा गिटार दामनानै मेथाइ रोजाबगोन मोनसे मोजां देंखोजों। ओमफ्राय नोंथांमोना बेखौ मोजां गोसो होनानै खोनासं आरो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ अननानै लाइक शेयार कमेन्ट होनो दाबाव अननानै प्लिज। हेलो गाइस, माय नेम इज फैलाव कुमार ब्रह्म। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे पारफरमेन्स लाबोनो नागिरदों। नोंथांमोना अननानै मोजां मोनोबा भिडिअखौ नायलांबानो जाबाय। मेथाइनि मुङानो जाबाय मिजिंआ दिनै। मिजिंआ दिनै मानो बायफ्लेलांखो, नोंनि अननाया मानो सिमां जाखो, मिजिंआ दिनै मानो बायफ्लेलांखो, नोंनि अननाया मानो सिमां जाखो, बुजिनो रोंलिया दिनै गावखौनो गाव मानो जायो गोसो आंनि उसाव बादाव, मिजिंआ दिनै मानो बायफ्लेलांखो, नोंनि अननाया मानो सिमां जाखो, आंखौ जावलिया सोरनो मानो खालामखो, आंखौ जावलिया बबेनिफ्राय फैयामोन मिनिखैनो मिनिनाय, बेरखाङो रावजोंबो रुजुजाया, मोदोमनाय खानाय बिलाइ आं बावनो हानाय नङा, ददेरे बैसो नोंनि रावजोंबो रुजुजाया, मोदोमनाय खानाय बिलाइ आं बावनो आंनि सिमां गैयै अननायखौ अनसायो रजे नों गोरबो बिखाजों, फोरमाय आंनि सिमां गैयै अननायखौ, मिजिंआ दिनै मानो बायफ्लेलांखो, नोंनि अननाया सिमां जाखो, मिजिंआ दिनै मानो बायफ्लेलांखो, नोंनि अननाया मानो सिमां जाखो। Thank you everyone.